खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बाक्सा जिल्लायाव जौ लोंनानै बिहामजोआनो बिखुनजोखौ बुथारदों। आसाम पुलिसआ आयेन बेरेखायै ड्राग्सनि फालांगिरि खालामग्राफोरखौ एनकाउन्टार खालामदों। कामरुप जिल्लायाव आसाम पुलिसआ 3 थैना थांनाय सेंग्राफोरखौ बोखांनो हादों। सनितपुर जिल्लायाव दायना साजायनानै सासे सुबुंखौ बुनाय जाथायनि सायाव मेल खुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मोनसे सोमोनांथाव जाथाय बाक्सा जिल्लानि बरबरी थानानि सिङाव थानाय सुबुनखाता सुन्दरी पारा गामियाव नखरनि गासै सोद्रोमाफ्रा जयै जौ लोंलायबाय थानाय समावनो बिहामजोआ बिखुनजोखौ बुनानै बुथारदों। मख'नो गोनांदि थांनाय सनिबारखालि हरनि समाव मुसिमाया तामांनि नखरनि गासै फिसाज्ला बिहामजो फिसाय नखरनि जयै जौ लोंलायदोंमोन। बेवहायनो बांद्राय जौ फेरलायनानै बिहामजो खानजामाया तामां आरो बिखुनजो मुसिमाया तामांनि गेजेराव नांलायनाय जायो आरो बिहामजो खानजामाया तामांआ बैसो जानाय बिखुनजोखौ लावथिजों गोबारै बुनानै बुथारो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला ओनसोलनि सुबुंफोरा जाथायनि सोमोन्दै बागान पारा पुलिस बिफाननिसिम खौरां हरो। धुबुरी जिल्लानि पुलिसआ आयेन बेरेखायै ड्राग्सनि बेफार फालांगियाव सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ गावथारदों। मख'जाथावदि आयेन बेरेखा ड्राग्सनि फालांगियाव लोब्बा थानाय दुथाङा पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानायावनो धुबुरी पुलिसआ गुलि गावो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला पुलिस बिफाना ओनसोलनि माखासे सुबुंफोरनि खनले नायबिजिरनो बिथोन होनायाव धुबुरी सहरनि इन्दिरा गान्धी लामायाव ड्राग्स फालांगिरि बिलाल के शेखनि थाग्रा खुलियाव पुलिसआ गोख्रोङै सिग्रोमना गोबां ड्राग्सफोरखौ बोखांनो हायो आरो ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि बिलाल शेखखौबो पुलिसआ हमनो हायो। ड्राग्स फालांगिरि बिलाल शेखआ पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानायावनो पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। गुलि गावनायाव जखम जानाय बिलाल शेखखौ देहा फाहामथायनि थाखाय धुबुरी सिभिल हस्पिटालाव थिसनथाय होबाय। आसाम पुलिसआ कामरुप जिल्लानि बायहाथा सारियालियाव 3 सेंग्राफोरखौ बोखांनो हादों। मख'जाथावदि 4 सेंग्राफोरनि मादाव 3खौ थैयै थासारियाव आरो सासे सुबुंखौ थैहां थासारिनिफ्राय बोखांनो हादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला लामायाव थैनानै थानाय 3 सेंग्राफोरनि मुंफोरा जाबाय मुजाफुर हुसेन, बाबुलाल हुसेन आरो रातुल आली आरो बिसोरखौ रङियानि थागिबिमोन होनना मिथिनाय जादों। बेनि अनगायैबो गुबुन सासे गोब्राब जखम जानाय सुबुंनि मुङा शकिकुल आली। बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना मोजाङै नायबिजिरगासिनो दं। बेफोर जाथाया माबोरै जादोंमोन दासिम थियै मिथिनाय जायाखै। बर'फोरनि गेजेराव दाबो खोमसि फोथायनाया जोबनानै थाङाखै। मख'जाथावदि थांनाय सनिबारखालि चक्रधर स्वर्गियारिखौ दायनानि सन्देह खालामनानै गामिनि माखासे सुबुंफ्रा गाज्रियै बुदोंमोन। मैया बे जाथायनि सायाव एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोख्रोङै गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै मेल खुंदों। सनितपुर जिल्लानि सारिदुवाराव बे जाथाया सनिबाराव हरनि समाव जादोंमोन। गामिनि सानैसो सुबुङा चक्रधरखौ फोथाराव लेंना लांना इनायै बुदोंमोन। गामिनि नखरसे सुबुङा लोमजाबाय थानायाव नायखांगिरिनाव थांनानै सोंहैनायाव नायखांगिरिया चक्रधर स्वर्गियारिखौनो सन्देह खालामहरदों। नायखांगिरिनि बुंहरनायखौ बिसास खालामनानै चक्रधरखौ गोब्राब जखम खालामो। बे समावनो ओनसोलनि माखासे सांग्रां सुबुंफ्रा बोखारनानै लाबोनो हायो आरो सारिदुवार पुलिसआबो जाथाय जानाय जायगायाव नुजाथिहैयो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला पुलिसआ जाथायाव लोब्बा थानाय 3 दायनिगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।